Hi फरायसाफोर, वेलकाम टू माय यूट्यूब चेनेल। जों दिनै सोलोंगोन मुंराय सोदोबफोरनि बाहायनाय बिदिन्थिजों लोगोसे बर' आरो इंराजि रावाव यूज अफ ऑल pronoun word with example। थुदो बिदिब्ला I माने आं, I am a girl आं सासे हिन्जावसा, I read in class 10 आं 10 थाखोआव फरायो, he माने बियो जोला आथोनाव फोरमायनाय जायो, he is my father बियो आंनि आफा, बियो आंनि आफा, he is going to the market बियो हाथायाव थांगासिनो दं, he is going to the market बियो हाथायाव थांगासिनो दं, she माने बियो जो आथोनाव फोरमायनाय जायो, she माने बियो, she is very clever बियो जोबोद चालाक, बियो जोबोद चालाक, she is very clever बियो जोबोद चालाक, she was singing a Bodo song yesterday बियो मैया दोंसे बर' मेथाइ रोजाबगासिनो दंमोन, she was singing a Bodo song yesterday बियो मैया दोंसे बर' मेथाइ रोजाबगासिनो दंमोन, it बेयो it is very good बेयो जोबोद मोजां, it is very good बेयो जोबोद मोजां, it is a toy बेयो मोनसे फुथुला, it is a toy बेयो मोनसे फुथुला, you माने नों, you can go there now नों दायो बैयाव थांनो हासिगोन, you can go there now नों दायो बैयाव थांनो हासिगोन, where do you live नों बबेयाव थायो, where do you live नों बबेयाव थायो, we माने जों, we are playing football now जों दा जोलुर गेलेगासिनो दं एबा जों दा बल गेलेगासिनो दं, we are playing football now जों दा जोलुर गेलेगासिनो दं, we go to school every day जों सानफ्रोमबो फरायसालियाव थाङो, जों सानफ्रोमबो फरायसालियाव थाङो, we go to school every day, they माने बिसोर, they are talking बिसोरो रायज्लायगासिनो दं, बिसोरो रायज्लायगासिनो दं, they are talking बिसोरो रायज्लायगासिनो दं, they are running in the field बिसोरो फोथाराव खारगासिनो दं, बिसोरो फोथाराव खारगासिनो दं, they are running in the field, me माने आंजों एबा आंनो, she gave me a book बियो आंनो गांसे बिजाब होदोंमोन, she gave me a book बियो आंनो गांसे बिजाब होदोंमोन, grandmother told me a story आबैया आंनो दोंसे सल' खिन्थादोंमोन, grandmother told me a story आबैया आंनो दोंसे सल' खिन्थादोंमोन, us माने जोंनो एबा जोंखौ, she kept us waiting बियो जोंखौ नेहोबाय थादोंमोन, she kept us waiting बियो जोंखौ नेहोबाय थादोंमोन, he teaches us English बिथाङा जोंखौ इंराजि फोरोङो, he teaches us English बिथाङा जोंखौ इंराजि फोरोङो, them माने बिसोरखौ, I told them my name आं बिसोरनो आंनि मुंखौ खिन्थादोंमोन, आं बिसोरनो आंनि मुंखौ खिन्थादोंमोन, I told them my name, she taught them English बिथाङा बिसोरखौ इंराजि फोरोंदोंमोन,
बिथाङा बिसोरखौ इंराजि फोरोंदोंमोन। She taught them English. Myself गावनो एबा गाव हारसिंनो। I did the work myself आं खामानिखौ गावनो मावदोंमोन। I did the work myself आं खामानिखौ गावनो मावदोंमोन। I cook for myself आं गाव हारसिंनो संजायो। I cook for myself आं गाव हारसिंनो संजायो। आं गाव हारसिंनो संजायो। Yourself नों गाव हारसिंनो। Do it yourself बेखौ नों गावनो माव। Do it yourself बेखौ नों गावनो माव। You must know yourself नों गावखौनो गाव मिथिथारनांगौ। You must know yourself नों गावखौनो गाव मिथिथारनांगौ। Our माने जोंनि। This is our classroom बेयो जोंनि थाखो खथा एबा जोंनि classroom. This is our classroom. Our village is very beautiful जोंनि गामिया जोबोद समायना। जोंनि गामिया जोबोद समायना। Our village is very beautiful. Ourselves गावसोर। We did our work ourselves जों जोंनि खामानिखौ गावसोरनो मावदोंमोन। We did our work ourselves जों जोंनि खामानिखौ गावसोरनो मावदोंमोन। We ourselves talked to the principal जों गावसोरनो गोरायुंजों रायज्लायदोंमोन एबा जों गावसोरनो प्रिन्सिपालजों रायज्लायदोंमोन। Themselves गावसोर। They did work themselves बिसोर खामानिखौ गावसोरनो मावदोंमोन। They did the work themselves बिसोर खामानिखौ गावसोरनो मावदोंमोन। They blamed themselves बिसोरो गावसोरखौनो दायनिगिरि खालामदोंमोन एबा बिसोरो गावसोरखौनो दाय होदोंमोन। बिसोरो गावसोरखौनो दायनिगिरि खालामदोंमोन। Himself एबा गावनो। बेखौ जोला आथोनाव बाहायनाय जायो। Himself माने गावनो। He did his homework himself बियो गावनि न'नि हाबाखौ गावनो खालामदोंमोन एबा मावदोंमोन। He did herself गावनो। Herself गावनो जो आथोनाव फोरमायनाय जायो। She damaged her toy herself बियो गावनि फुथुलाखौ गावनो गाज्रि खालामदोंमोन। Yourself गावसोरनो। Plural form of yourself बेखौ बांसान्दाव बाहायनाय जादों। Do it yourself बेखौ गावसोरनो गाव माव। Do it yourself बेखौ गावसोरनो गाव माव। अब्ला भिडिअआ एसेनोसै। अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै लादो। अब्लानो आंनि भिडिअखौ नोंथाङा गिबियावनो नुग्रोनो मोननाय जागोन।